तो दिनैहाय जे जाफ्लेबाय थाग्रा बा जाफ्लेबाय थानाय आगोलनिफ्रायनो जे बावखुंग्रि हाजो गाखोनाय बे गोथार दिनाव आंबो बाहागो लाफैनो मोननानै खुब गावखौनो गोजोननाय मोनदों आरो आसा खालामदों निस्सय जोंनि बे ओनसोलनि बा बिभिन्न ओनसोलनि मानसिफ्रा बे बावखुंग्रि हाजोआव गाखोबा बा गाखोनानै बे दर्शन खालामोबा निस्सय गावनि गोसोनि साननाय हनाय जाफुङो होननानै गोदोनिफ्रायनो जोंहा बिसास दं हयथ' निस्सय बेखौ लानानैनो बिभिन्न सुखि खनानिफ्राय फैनानै लोब लोब फैनानै दिनै बेवहाय दर्शन जाफैदों बा हाजो गाखोनायाव बाहागो लाफैदों खुब मोजां अनुभब आं आसा खालामदों निस्सय बिथांमोननि साननाय हनाय मोगथां महर मोन्थों आरो गोदान बोसोरनि मिजिं आरो आसा लानानै बे जे 1433 साल बे गोदान बोसोरा बयनिबो न'खराव बा बे ओनसोलाव मोजां मोनसे परिबेस क्रियेट खालामनो हाथों बा जाथों आं आसा खालामदों इसोरनि खाथियाव आशीर्बाद बिदों सारा बिटिसि बासिजों आसामबासि निस्सय जोंनि गेजेराव खौसेथि अनलायनाय बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि गेजेराव जाहाथे जेबो भेदा भेद जाया जोङो गोजोन खौसे अनलायनायजों बे ओनसोलनि जौगाखांनायनि हाबाफारियाव जों जाहाथे बयबो ज' बाहागो लानो हायो आं बेखौ इसोरनि खाथियाव बा गोदान बोसोराव आङो इसोरनि खाथियाव कामना खालामदों।